So guys, नोंथांमोनखौ गिबियावनो निथिनल बरायहोनाय थाबाय दिनैनि बे भिडिअ नोंथांमोना आङो बुंनो नोंथांमोना जे थामनेलखौ नायनो हायदों मेगननि थाखाय बेस्ट डाक्टर अफ रोङिया माने बे जायगायाव बेस्ट डाक्टर दोङो स' नोंथांमोना आं खिथाना होनि बे दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो स' आं दायो बुंनि नोंथांमोननो फार्स्टआवनो नोंथांमोना बाजेटखौ मिन्थिनो लुगैयोथ' मानसिफोरा बाजेटखौ मिन्थिनो लुगैयो बेसेबां थाङो बेसेबां मायो स' गिबियावनो नोंथांमोना बाजेटखौ लानो हागोन 25,000 हमना ला आरोना माने 25,000 हमना ला माने प्राइभेट हस्पिटाला बुंनो फार्स्टआवनो हस्पिटाला प्राइभेट हस्पिटाल ओमफ्राय बे डाक्टरनि नामा आं फट' होना होगोन नोंथांमोना बे शर्मा दंदेरा ना बेहा नामा स' नै बे खाथियाव नुनाय जे डाक्टरखौ नोंथांमोना नुदों बे डाक्टरखौ नायनानै ला ओमफ्राय बेजों खालामजानो हागोन आरो नोंथांमोना अपारेशनखौ बियो मोजांसिन खालामो बा जाहा आयंआ बेजोंनो खालामजानाय दाखालि जोङो रङियाव थांदोंमोन स' नोंथांमोना बुंनो होनो रङिया स्टेशननिफ्राय 30 थाखा भारा लायो सासेयाव बे बारा गोजान नङा हस्पिटालनि नामानो जाबा हस्पिटालनि नामा बासुन्धारा नेत्रालया स' बे हस्पिटाल आरो बिनि बासुन्धारा नेत्रालया हस्पिटाल माने सिगाङाव स्वाति हस्पिटाल दोङो ओमफ्राय बिनि उनावनो 3 फ्ल'र गोनां मोनसे बिल्डिं मोनगोन नोंथांमोना आरामसे बेयाव थांनानै नोंथांमोना नायजानो हागोन फार्स्टआव थांदो एडमिसन खालामदो एडमिसनाव 1900 लायो बेनि उनाव माखासे दावाइफोरखौ लानाङो ड्रपफोरखौ लानाङो नोंथांमोना अपारेशन खालामजाखानोबा अपारेशन खालामनो हागोन आरो माबायदि डाक्टरा बिदि खैजोन थायोना साथामसो डाक्टर दङ बेयाव ओमफ्राय नोंथांमोना बे आं जे फट'खौ नोंथांमोना खिथिदों बे डाक्टरजों नोंथांमोना अपारेशन खालामजाबानो जाबाय ओमफ्राय दा गिनो गोनां जेबो गैया माने जायफ्रा थांगोन नोंथांमोना नुखागोन आरो ना स' आं बे इनफरमेशनखौ नोंथांमोननो बेखायनो होदों मानो होनबा जोंहा आयंआ मेगना नुस्रायामोन फारसेया फुरा गोसोम नुस्रायोमोन जेबायदि जोङो खोमसियाव नुयो बेबायदि नुयोमोन आयंनि मेगना फुरा नुस्रालामोन ओमफ्राय दायो बियो स्रां नुबाय जे मेगनखौ नेपालाव बा बिदि नेपालाव खननै खालामजादोंमोन बा बिदि जोंनि बे माबायावबो खालामजादोंमोनथ' ओमफ्राय दा बेयाव आयंआ नुनो मोनाखै मेगनखौ ओमफ्राय नाथाय बे रङियाव थांनाय लोगो लोगोनो बिथाङा बिदि मेगनखौ नुनो मोनबाय स' नोंथांमोनाबो आसा खालाम नोंथांमोनाबो थां जेसां हायो थब थां मानो होनब्ला मेगनाबो समाय थायो दै मोनसे नुफिननायनि समाय थायो बांद्राय गोबाव जाब्लाबो बिदि नुफिननायनि चान्स थानो हागौ बेनिखायनो जेसां हायो थब नोंथांमोना थांगोन आयंआ थांबाय माने बेहा 5 मान्थसफोरल'सैमोन ओमफ्राय बिनि उनाव जों बे मेगनखौ फाहामनो हालामोनथ' बेनिखायनो आयंआ नामार थांबाय थांनानै इसोरा अनबाय भाग्य मोजां बिदि मोजां सेखाजानायखौ मोननो हाबाय स' नोंथांमोनाबो गोख्रै थां आरो थांनानै नायजाबानो जाबाय 26 टु बिदि लाबानो जाबाय आरो फैसाखौ 26,000 माने 24,000फोर 26, 28,000फोर ओमफ्राय लेन्सआ नोंथांमोना 18,000निखौ लगायबानो जाबाय ओमफ्राय जे डाक्टरखौ बुंदों बे डाक्टरजों माबा खालामजा नायजा ओमफ्राय अपारेशननि उनाव जेबो माबा नाङा खस्थ' मावनाङा डाक्टरा बुंना हरखागोन बुजायना हरखागोन ओमफ्राय सानसेनि उनाव चेकआपआव खनसे थांनांगौ बेल' आरो ओमफ्राय नोंथांमोना आरामसे मेगनखौ नुगोन फोथायनानै थां स' नोंथांमोना इनफरमेशनखौ माबायदि नांदों आरो माबा मोनसेफोर डिटेल्सफोर नांबावगौबा आंनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना थांनानै नायनो हागोन माने कल खालामनानै आंनियाव सोंहरनो हागोन आं नोंथांमोननो मोजाङै बुजायनानै होगोन स' होमबा गोजोननाय थाबाय नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनानानै बेस्ट अफ आइस मेगननि थाखाय हस्पिटाल बियो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो माबा मोनसे मिथिनो लुगैदोंबा कल खालामबानो जाबाय स' गोजोननाय थाबाय दिनैनि थाखाय बेसेनोसै गोजोन्थों